बे नुथाया बिटिआर हालामनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि दैबानाजों सिलिंखार जानाय बर' नखर। थांनाय 1990 मायथाइनिफ्रायनो आलो गोजोन रुजु-रुमु रायजो जाबोनाय बर' गामिया दिनै दैबानाजों सिलिंखार जालांबाय। न' बां, बारि बागान, आबाद फोथार गासैबो दैमानि महराव सोलायलांबाय। दैबानाजों न' बां, बारि बागान, आबाद फोथार सिलिंखार जाजानाय लावख्रिगुरि गामिनि दुखुथिया बर' नखरफोरा आगोलावनो आबाद मावनानै जाबोनाय हायाव दा बादा लुनानै थाहैथ'नायखौबो थांनाय 23 सेप्तेम्बर सनिबारखालि हाग्रा बिफाना एभिकसन खालामनानै होखारहरो। बिथांमोननि दुखुनि समाव माखासे हान्जा गौथुमफोरा खौरां लाहैदोंब्लाबो थोजासे मदद आरो जेंनाखौ सुस्रांनायनि जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै होनना गामिनि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों। आरो सम सम खायसे राजखान्थि हान्जाफोरा दुखुथिया रायजोफोरखौ लानानै राजखान्थि खालामबोनायसो नुनो मोन्दों होनना गामिनि रायजोफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायो। मख'नो गोनांदि मोनसे समाव आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों सोमावसारनाय प्रमद बर'आ दिनै बिटिसि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा। जाय समाव बर'फोरनि मोनफ्रोमबो बिथिंनि जेंनाखौ सुस्रांनाय खोथा बुङोमोन, दिनै गोहोआव थानानै बर'नि जेंनाखौ सुस्रांनायनि उल्था सावगारिसो नुनो मोन्दों। थारैनो बर'नि हा, बर'नि खुंथाय थानाय समावबो दैबानाजों सिलिंखार जानाय लावख्रिगुरि गामिनि दुखुथिया बर' सुबुंफोरा रैखाथि मोननायनि सोलाय बांसिन दुखु जारलाजों सम बारहोनांगौ जादों। दैबानाजों सिलिंखार जानाय ओनसोलाव जोंनि खौरांगिरिया दावबायहैनाय समाव लावख्रिगुरि गामिनि दुखुथिया सुबुङा ओरैबायदि फोरमायो। बे न'खौ आङो एसे दस्रा साइडआव लुनो होननानै बुंदोंमोन गोदो गभर्नमेन्टनि मोननाय हिसाबै। ओमफ्राय बे दैया खाथिसै, ओमफ्राय खुरखागोन ना मागोन आं बेखौ बुंदोंमोन आरो। बे खुरखायोबा जों गभर्नमेन्टनि मोनसे माबा खालामगोन होनना बुंदों आरो। सरकारा जों मोनसे आखायाव लागोन होनना बुंदों। मा दै खुरखानानै न'नि उसुंसिम फैथारबाय नोंनिया? आंनाथ' दैयाथ' न'आवनो फैथारबाय नै, ओमफ्राय मोननोथ' बारा गोजान गैला। गोदो माबायदिमोन? गोदोथ' दैया एसे गोजानमोन, गैयाबाबो गुवारमोन जायगाया, गोलावमोन, गिदिरमोन। ओमफ्राय दा दैयाथ' सानसेयैनो फैयो। बे हाजोनि दैयाथ' बुंनो हाया, बादा होनो हाया। खय बिगासो हाया खुरखा जाखो नोंनिया? आंनि हाया 15 बिगासिम थांखाबाय। दा बेसेबां दंबावो? दाथ' आधा बिगायानो गैला। सुयोब्ला आधा बिगा गैला। बे खुरखा जायोबा बहा थागोन दा? हायानो गैया आंहा दा। गैथ'वा होननांगोन, गैया होननानै लानांगोन। दंब्लाबो दा मा लुबैदों सरकारनिफ्राय? गुबुनाव हा मोनजानो लुबैदों? गुबुनाव हा मोनजानो लुबैनाय माने दा सरकारा मा डिसिसन लायो जोंखौ। मैया जे आरो नोंथांमोनखौ बै मोनसे जायगायाव थाहैनायखौ होखारलायनाय जादोंनो माथो? जोंथ' बेखौ जोङो एसे नायथ'नो होननानै रिलिफ बायदि थाहैदोंमोन। एसे डिसिसन माने लादोंमोन, रिलिफ बायदि थाथ'दोंमोन। होयोना होआ, मोनबा जों बावनो थागौमोन। मोननोबो लुबैदों जोङो हाखौनो, मोननो लुबैदोंमोन। गाबोन समफोर अखा जुदि बाना जाबावबा नोंथां न'आथ' गुगागोन। बे न'आनो आंनाथ' दैया बे बाना जायोबाथ' आरो गुगाखागोन। आरो नै माबा 10 मिटारानो गैला।